आंनि मुङा सर्ब मुसाहारि गामिया 2 नं हाजारखिया आङो गासै गोदोनिफ्रायनो मावबोनाया दखेन सार MCLA नि इलेक्सननिफ्रायनो आङो मावबोदों बिपिएफआव मावबोदों 15 बोसोरा थांबाय आरो दा आं खेबसे फार्स्टआव मेम्बार जादों ओमफ्राय सेकेन्डआव मेम्बार मथा-मथि आङो 10 बोसोर बिपिएफनि मेम्बार मावबोदों आरोखि ओमफ्राय दा प्रेजेन्ट आङो प्राइमारि बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्टआव दङ आरोखि दा दंमोन दा आङो मा खारनावहाय आङो बाहाय बारनाय जादों मानो ओंखारखो बिनि उद्देश्यखौ आङो दिनै एसे सुंद'यैबाबो बुंनो गोसो जादों आरोखि थ' जोङो गोबाव समनिफ्राय मावबोनायलाय दिनैहाय जोङो गुस्लायनायखौ मोनाखै गुस्लायनाया सेरोखोम जानांगौबाबो जायाखै माखासे जिनिसा हयथ' बहुत रोखोमनि सिङाव कारापसन अबस्थाखौ जों नुबोदों दा बेनि थाखायनो जोंहा जोंनि दा बिटिआरनि एकर्ड बे एकर्डखौ मावफुंनायावहाय जथेस्थ' बै सिगनेटरि बिथांमोननो सापर्ट नांगौ मावफुंनो थाखाय दा बेनि थाखायनो आङो इउपिपिएल हान्जायाव दिनै आं बाहागो लादों आरोमा दा जोंनि नांगौ गुस्लायनाय बे परिबर्तनखौ जाहाथे लाबोनो हायो आरो थांनाय समफोरनि जाखि कारापसन बे कारापसनखौ जोङो गाज्रि मोनदों बे गाज्रिनि थाखायनो जोङो दिनै बिपिएफनिफ्राय आं दिनै इउपिपिएलआव सोलायबाय आसा खालामो जोङो दा परिबर्तन बोथोरावहाय जोंनि दिनाव जेरोखोम गाज्रि कारापसन जालांदोंमोन बिपिएफनि दिनाव आं दा आसा खालामो माने हारि माहारिनि गेजेराव खुब जोंनि हारिनि गेजेरावहाय रुंसारि जालांनाय बहुत गोबां दङ बै गोरिब न'खरनि मानसिफोरा थैजानाय न'खरफ्रा ओमफ्राय हावरिया न'खरफ्रा आरो बेराफारसेथिं गोरों गोरों सेंग्राफोर ओंखारबाय बिथांमोननि साख्रिफ्रा जाफुंथों आरो थैजानाय न'खर रुंसारि न'खर बिथांमोननि जेनाखि खामानि मोननांगौ प्रायबोफोर दङ बेफोरखौ बिटिआर सरकारा मोनफ्रोमबो बिथिङाव जौगालु लाबोनो हायो बेखौ आसा खालामनानै जों बेखौनो आसा खालामो औ 17 जना बे इउपिपिएलआव हाबफैबाय दा आं बेखौनो आसा खालामदों बा जों जयैनो रायलायदों फैगौ समावहाय 8 नं दतमा समस्तिनि जेनाखि बिजाथि ज्योतिरेन्द्र सार बे सारखौ जोङो इउपिपिएलनिफ्राय गोग्गोम एखेबारे रिजाल्टजों देरहाहोनानै जाहाथे बे सारखौ जोङो 8 नं दतमा समस्तिनि बुरजा भराव देरहानानै सारखौ जोङो EM महराव मोनहोनो हायो बे जोंनि गुबै थांखि कारेक्ट जय इउपिपिएलनि प्रमद बर' जिन्दाबाद प्रमद बर' जिन्दाबाद प्रमद बर' जिन्दाबाद इउपिपिएल लं लिभ इउपिपिएल लं लिभ